दा सोलिबाय थानाय जिथु ट्रेडिं एपनि भाबु जिथु फेक, बेनि बेलायाव जिथु आंनि सायाव इलिगेल मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दं दि आङो आंनिनो फरायसाफोरखौ बे माबायाव लाबोदों होननानै, बेखौ आङो एसे फोरमायथिनो सानदों। आच्चा, गिबि गिबियावनो आङो बे नैबे जिथु ट्रेडिं एप YBY fund बेनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों। बेखौ आङो गिबि गिबियावनो फेसबुकआव मोनसे पस्ट मोनदोंमोन, जाय समाव गोबां एपफ्रा ट्रेडिं एपफ्रा सोलिगासिनो दंमोन, जेरै CLS, Bajaj, बे सोलिफुबाय थानाय समावनो बेखौबो लोगोसे आङो फेसबुकआव मोनदोंमोन। बै समाव बेबायदि नागिरफुनाय समाव आं बेखौ मोननायलाय बेखौ आं नायनायनो होननानै पस्टखौ एसे लिंकखौ थुनायाव हजोंनिफ्राय मोनसे आंनिसिम रिप्लाइ फैदोंमोन, बेखौ नोंथाङा मावनो हागोन मोजां होननानै, मोनसे आमेरिकान एप होननानै। जेब्ला बेखौ लिंक खालामो अब्ला बिथाङा सोंदोंमोन नोंथाङा बले एसे एक्सट्रा आर्निं लुबैयो नामा होननानै। आङो जेब्ला एक्सट्रा आर्निंखौथ' बयनोबो नांखागौ, बे हिसाबै आङो होननायाव आङो माने बेखौ थाबैनो आजावाखैमोन। आं लासैनो बेखौ नायनानै उनाव जेब्ला आङो लिंकखौ थुयो अब्ला बेनिफ्राय माने मोनसे रेफारेल कड फैयो, जाय रेफारेल कडजों आं बेखौ हाबनो हायो। बे रेफारेल कडखौ थुखांनायनि उनाव बिथाङा गुबुन सासेनो फरवार्ड खालामना होयो, माने ट्रेडिंखौ बोरै खालामो। लोगो लोगो रेफारेल कडखौ हरखांनायनि उनाव आङो बे माबाखौ जिथु पस्ट बेखौ आङो स्क्रिनशटबो खालामना लानो माने गोसोआव फैयासै। बे दा आंजों माने आं बेखौ दा नायबा मोनफिनासै। खिन्थु दा आंखौ बै माने जिथु जाय पस्ट होग्रा बिथाङा बै माने YBY सासे गुबुन सासे माबाजों माने सुबुंजों आंखौ जइन खालामना होयो। बिथाङा आंखौ बोरै बोरै बे ट्रेडखौ बोरै अपारेट खालामो बेखौ फोरोङो। बे फोरोंनायनि जाहोनाव आङो माने बेखौ रोङो, माने बे एपखौ माबोरै अपारेट खालामनांगौ बेखौ रोंनानै आङो लासैनो सानथामसोनि उनाव 6 फेब्रुवारियाव आङो बेयाव जइन जायो 600 रां होनानै। 600 रां होयोब्ला 200 रां बारायफायो, गासै 800 रां मोनो। 800 राङा हरसेयाव ट्रेड जानायनि उनाव 36 रां मुनाफा जायो हाबो वालेटाव, बा 36जों बै 800जों 836 राङा वालेटाव जमा जाफैयो। थिग बिनि उननि हराव आरोबाव 8 बाजियाव, हरनि 8 बाजियाव माने आरो ट्रेड जाबावनोसैलाय। बे ट्रेड 836 रांनि सायाव माने बिनिफ्राय 6% ट्रेडिं जायो आरो, माने बिदिनो प्रफिटआ सानफ्रोमबो एड जालांबाय थायो, वालेटआ बांलांबाय थायो। बेनिफ्राय खोन्थाहरबाय मा बिनि मिनिमाम उइद्रला 300 रां। 300 रांखौ आंखौ बख'नोबो थिननायबाय, आं बख'नायबायबो, बे लोगो लोगो अट'मेटिक आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों। बेखौ नुनानै आङो लासै लासै सप्तासेनि उनाव आंनि अनजालि बिसिनो आङो बेखौ सिरि सिरि बिनि मबाइलाव आंनि लिंकखौ बारहोनानै माने जइन जाहोयो। 600 रां, 600 रांनि आंनिनो रांजों आङो 600 रांखौ जइन जाहोनानै बेयावबो 800 रां जमा जायो आरो आंनि वालेटाव 600 रांनि 15%, 15% 90 राङा आंनि वालेटाव प्लास जायो। बिदिनो राङा थाबैनो बांनायखौ नुनानै आङो माने न'नि बिबोनांफोर दङ बिसोरनो लासै लासै सप्तायाव सासे सप्तायाव सासे सोलांनानै बांलाङो आरो। बेनिफ्राय न'खरनि मानसिया बिदिनो एसे एनै बांलांनायजों माने बांलांदों आरो बे बिजनेसा। दिनैनि समाव जे नोंथांखौ ओनसोल नाङैनो जे सारा आसामाव सावरायबाय थादों, बे एप्सखौ गोबां मानसिफोरखौ माने इनभल्भ जाहोदों, साख्रिआवलाखौबो गाराखै, सोरबा समाज सिबियारिखौबो गाराखै, दा बेनि बेलायाव मा क्लियारिफिकेसन होनो सानदों नोंथाङा? आं नै आंनि न'खरनि बिबोनांफोर आरो न'खरनि बिसिफोरनोल' होदोंमोन। खाथिथारनि असंलायाव न'खरनिफ्रा आंखौ लासै लासै मिथिलांदोंमोन, माने मा बेलाय होननानै खालामनायखौ नुनानै गावसोरबो बे समाव 600 रांल' नालाय, 600 रां दं, 1500 रां दंमोन, बिदिनो मा नुनानै नायनायनो होननानै लानायदोंमोन आरो, जिहेथु 600 रांल' नालाय। आरो बे समाव गुबुन एपबो सोलिखादोंमोन, जिहेथु जेरै CLS फ्रा सोलिगासिनो दंमोन आरो बाजाजबो सोलिगासिनो दंमोन। आरो बेफोरखौबो माने लासो लानानै बेखौबो बिथांमोनहा लानानै नायनायनो होननानै लानायखाय आरो नंमारगौ रांफ्रा बेंकआव फैमारदों, माने प्रफिटआव जामारदों। बेनिखायनो बिथांमोनहा लासै लासै स्प्रेड थालांबाय। दा बिथांमोनहा सोर सोरनो हैदों, माबायदि हैदों, माबायदि बुजायदों बेखौ आं मिथिला आरो। बे आंखौ लाफानानै बिसोर मावाखै। बेबायदिनो बिसोरो बुजायहैनानै बे YBY फान्डआ लासै लासै बांलांनानै दिनै फेब्रुवारिनिफ्राय आगष्ट दानसिमा फाक्का बे सोलिबाय थादों आरो। बिदिनो माने आङो एसे रां मोननो हादों आरो रां मोननायजोंनो आङो गुबुन गुबुन माने हाबनो गोसो जानायखौ आंनिनो रां होनानै सोनाय जादों। बेखिनियानो आरो। बे समाव गुवाहाटियाव जिथु पाब्लिक गेदारिं आरो लोगोसे दाब दाब जायगायाव पाब्लिक गेदारिं आरो अफिस बाहायनायनि सायाव नोंथांमोनखौनो होननानै दिनैनि समाव गोबां सुबुंफ्रा सावरायबाय थादों। बे समाव बेनि मा बुंथिनो सानो? नाय, आं सासे फोरोंगिरि, आं सासे बिगियान फोरोंगिरि। आंहा दायथ'आ बेनिख्रुइ बांसिन फरायसालियावसो। बेनिखायनो आंखौ बे माबानिफ्राय बोखारना दोनखादों कम्पानिया। आं खोन्थाहरखादों आं सासे फोरोंगिरिसो, आंखौ गुबुन खुनु माबाजों आंजों लोब्बा दाला होननायखाय आंखौ लाफाखायाखै। बेनिखायनो बिनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया आरो। आं जेब्ला स्कुल बन्द समाव जुदि माबाफोर फाथियोब्ला आं थांफायो, खिन्थु माबोरै फाथियो, माबायदि एरेन्जजों फाथियो, एरेन्जमेन्टजों आं बेखौ मिथिया। आं नुजायोल' आरो माने गोदोनि खावलायनाय बायदि। सफैबावदों, नोंथाङा गावनि फरायसाफोरखौ सोदों होननानै बुंदों, बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' नंखाय। आङो आंनि आन्दाराव नायोब्ला दाबो L1आव माबाखौ नायोब्ला आंनि सिङाव रावबो फरायसा गैया। नोंथांमोना नायनो लुबैयो, आं बेखौ फोरमायनो हायो, खोन्थानो हायो। दाबो स्क्रिनशट दङ, आंनि सिङाव सोर सोर दङ। आं न'खरनि अनगायै, लोगो सानैसोनि अनगायै रावबो गैया। स्टेट अफ कल'रेड', बियो साउथ आमेरिकानि। बेयाव जिनि बे जायगानि माबानि मुङा जिथु secretary general, secretary of general secretary of Colorado state, बे बिथाङा बेयाव साइन होनाय दङ। हो, बिथांमोनहा लिगेल डकुमेन्ट दङ। बिसोरो मोनसे ब्लकचेन मा होनो बेखौ टेक्न'लजि, बिथांमोना बिजनेसखौ खालामनो हागोन बिदि होननानै सार्टिफिकेट दङ आरो। जोंनो होदों, गथायहरदों बेखौ। गोबां सुबुंफ्रा गहपुरनि माबेबा मोनसे खनायावनो बे एप्सखौ बानायदों बा गुबुन मोनसे हादोरनिफ्राय लाबोनानै दिनै गोबां रायजो राजाखौ गोदाव सोराव खालामबाय होननानै सावरायबाय थादों। बिनि सायाव नोंथाङा मा क्लियारिफिकेसन होनो सानो? बेफोरबायदि एपखौ बानायनो हायो होननानै जोंनि बेफोरबायदि जायगायाव आं हायो होननानै साना। जोंहा बेबायदि सफ्टवेरनि जेबो नलेज गैया। बेबायदि बानायलायनो हानाय सोरबा दङब्ला आं मिथिया, खिन्थु आंहा बेबायदि जेबो नलेज गैया। आरो आंहा बिदि गोजौनिजों वाट्सएप मेसेजनि अनगायै जेबो सम्पर्क गैया। आदसा, नोंथांखौबो बा नोंथांमोननि जि गोजौ लेभेलाव थानाय जिथु YBY trading एप्सनि माखासे सोद्रोमाफोरखौ रायजो राजाफ्रा सावरायबाय थादों खना खनला दिनैनि समाव बा सिगां समनिफ्रायबो जिथु एडमिन पावाराव माखासे नोंथांमोननि हान्जाया सानैसो जिथु टप लेभेलाव थानाय बिथांमोना माखासे पावार दं बा आरो आखाइ दं होननानै बुंबाय थादों। बेखौ नोंथांखौ माबोरैहाय बे वाट्सएप जिथु एडमिन पावार गोहो मोननो हाखोबा बोरै होखो, बिनि सायाव एसे फोरमायगोन नामा? बे ग्रुपखौ जोंखौनो दाहो क्रियेट खालामहोग्रोदों कम्पानिया। नोंसोर क्रियेट मोनसे खालामदों ग्रुपखौ। दा ग्रुपखौ क्रियेट खालामबाय, खालामनायनि उनाव बेखौ जोंखौ एडमिट फाथिबाय, गावसोरबो थाफानानै। गावसोरखौ उनावसो बेखौ एड खालाम, बेखौ एड खालाम, नैबे नाम्बारखौ एड खालाम होननानै जोंखौ खालामहोयो। बेनि उनाव बे वाट्सएप जिथु सिगनेल ट्रेडिंआव बेखौ आंखौ सानसे समाव बिसोरो एडमिट खालामबाय, आंखौ माबा होनो हानाय माने खामानिया माबा जाथों होननानै। एडमिट होनायाथ' मोनफ्रोमबो वाट्सएप ग्रुपआवथ' एडमिट होनायाथ' गिदिर बाथ्रा नङा। जोंबो मोनसे ग्रुप।